मोनजाबा सिथाव आफा गोसोआव थानाङा नों बिदि होननानै दा। Hello guys, welcome back. Back to another Zangias channel. Hello guys, welcome back to my YouTube channel. जोङो दिनै बेलेग लामायाव दावबायनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। सानग्लास गानखाबाय आङो। आसामाव बेरायनो थांगासिनो दं जोङो। आसामाव ओरैजाय नै अट'जों थांगोन आरोखि जोङो दा। जायगानि नामा बसुमतारी। जायगानि नामा बसुमतारी। आरो जों जि थांगोना आसाम। बानलु संख्रि लानानै माफोर बुंगोन? बेसेबां लाखिनिफ्राय? हा? माफोर बुंगोन? र' गाइस दसे थानानै लामायाव लोगो हमगासिनो दं लामायाव। नै बोथोरा आयु हेभि गरम दुगैहैनि आरोना जोङो दैमाफोराव दुगैहैलाबायनो। बेलाय नै सासे सानै आरो बे सासे दं बे सासे दं। आवगायगासिनो जाहैदों आरो जों दा गारिसिम दावबायगासिनो दं सानैजों। गान बानायगासिनो दं नै जोंनिया पाका जाजोबसिगोन एबार गामिया। ओरैजाय थांनानै डाइरेक्ट बाजार मोनहैगासिनो आरोखि। बेखौ खावनो सानदोंमोनला आं देंखलाव होनो। दा सान जाबायना इथाखौबो खावनांगौमोन बेखौ एसे। बे फाग्ला बिदिजों जायो। गैया जोंना नै हेभिना जों बाइकजों बेरायालै बिदिजोंसो बेरायो। ओइ दाङरिया मोदाय थाब फै। फाग्ला बुंहरानोलाय। मोसौ बलद आर्जेन बाय जाहैदों थांखिसिम दावगागासिनो दं जों दा। लामाया बिराद गरमलै सोरथिबो बोथोरा दिनै। इसोर नैबे एसे माबा लायदों बाजाराव दंफैयो जों दा। बोरै मानसिफोरालाय नुवाखै ओइ जाबाय आरो अमा बेदर लादों अमा बेदर हांग्लाद लाहैनो गरमनि। जों दा बे दङ अट' सानैजों बिराद गरम दिनै। भिखारिफोर बायदि मा नागिरलागासिनो आङो। मबाइला मा जादों? मैगं मागिग्राफोर बायदि। हाजोआव थांगासिनो दं आरोना गाइस नायलांबाय था भिडिअखौ जों बायदि देखायगोन दा। बै हाजोआवनो थांगासिनो दं नै जों बै हाजोआव। ओरै ससे थांबानो मोनहैसिगोन फुलुनि मोनसिगोन दा बर्थमान। बिथिं मा दङ? गारिखौ लोंहोदों एसे बेसेबांसो नायखो? हिन्जावजों नुबा रायजाथारलै नों बिदि आखला। ओरैजाय लोंहोगासिनो दं नै एमाव राजा। फैसा गैया नामा? हालो फै हालो फैद' गारि फैबायथ'। थांबाय दा आवगायसिलाय जादु रायजोफोर ओरैजाय टल गेटबो मोनफैबावबाय। अनेक बाथ्रा बुंनो नों। टल गेटनि फैसाखौ सोर होगोन? होआ गेटआ उरायहो। ही पैसे ही गेट चुआने जाए भले मालू डोम साले ओरैजाय खेल जादों खोमालै। स्टाइलाथ' साखनद्रायाबो हाया। साखनद्रायाबो जेनेबा मोनसे जोंजों माबा मोखांफोरखौ चेहेराफोरखौ नायबा ओरैजाय थांगासिनो दं नै सिं थांगासिनो दं हाजो खनानि साखनद्रा जाहैदों। मेंख्रं साखनद्रा सिख्लाफोरा आयु साइस थारहाय। बेहाय माबासो गायदों। ओरैजाय मानखोगासिनो दङ जोङो रायजोफोर। जाहाथे मानखोनायाव प्रब्लेम होआ। जाहाथे मानखोनायाव एसे प्रब्लेम होआ ओंखायनो भिडिअ लाखानाय जादों। ओइ मा मावजोबखो गारियालाय? मालायफोर थांनो हायि लामायावबो जोंना हाजोबो। बाइकफोरखौनो बैयावसो दोनबोदों लामा ससेयाव जों अट'खौ थिखोनो गोसोआव ड्राइभारबाबो बेजाखाथार जोंना। फाइनालि गाइस मोनफैमारबाय। ओरैजाय नै बे गोजौजोंनो मानखोबोदोंमोन जों दा आरो ओरै गोजौआव थिखोनानै नंला गारिखौ जुजि थाबाबो नङा बेलथें गारगोनसो।
मोनफैबाय आरोखि जोङो दसे थानानै देखायगासिनो दं र' दसे थाथ' बानबाय दानाबा दामसिलांनो नागिरबाय नोगोरथारलै मानखोनांगौ जाहैदों बिराद नै खमसे खमथ' थर'नानै बाकेट खुन्थायाव नांदों जे गोसो स' गाइस मोनफैबाय जोङो जायगायाव ओइथिंजाय नै जायगाफोरा इस बन लाबगासिनो दङ मा हांनो हेभि दै गोलैदों नै दै मा दुगैनो नागिरखो ना माखो फंबाय गोलैगोनबोलै थान्दाथार माथो दैयालाय अरे बोलो मा जादों मा रोंगौ मोनदों ओरैजाय जायगा साफा खालामगासिनो दं जों टपआव दंफैयो अरा होना हो अर फोजोंनो हायाखैमोन एरा गोबावनि जाबायमोन दासो फोजोंदों मासि दुखुथिया थाथारदोंलै नोंसोरलाय हाग्रानि नुलाय माथो नोंसोरखो मारै मोनलाय आं हायालै बेखौथ' फुरा हाग्रानि नुखाय फाग्लासो बन्थ' नुलाय बन्थ' जारा करेक्ट बाथ्रा बुंदों नों सासेयानो एकदम जानाय नेगासिनो आरोना मोनजाबानो गबोन होननायफोर जाथारसिगोन जाबाय रेडि जाबाय नायनो नामा नै हेभि ना नायम गेलेनाय जानोसै दा हाग्रानिसो हाग्रायावनो होसावबाय हाग्रायाव उथारबाय हाग्रायाव सावबाय बिराद बरिया बेयो इस होनदों खिथ' आदबार जोबाबो सिखारनाय नङा माबा गैलाना ओरैबायदि खिथ' आदबार जोबाबो सिखारनाय नङा खोनाखादों दा बार' मास गोसोआव थागोन नों बेबायदिखौ दरसेल' जानानै मारै मोनजानांगौ जाखो बिसोरो जों जानायखौ नायनानै गोजोनदो जानाय लाहार फाहार सोलिसिगोन दे दसे थाथ'दो नायम बरिया हेभि आयु मल गिला बे गिला बरिया गिला जाहैदों बियो बेखौ मोनजाबा खिथाव आदबार जोबाबो गोसोआव थानाङा नों बिदि होननानै दा जानला मानला होलाबायबाय आरो नों बेखौ होनो बिलाइ जाग्रा मिथिबाय जों हाग्रानि गाहरि पक अमा बर'नि होनो पक अमा हिन्दीनि होनो पिक इंलिससो होलांबाय हिन्दीनि मा होनोमोनलाय हिन्दीनि होनो पिक पक होनदों इंलिसनि होनो मा होनोमोनलाय बाफेल' गाहरि इंलिसनि मा होनोमोनलाय बाफेल' जाहैदों बेनि मथे माने अमाया राइन' आसामनिबा आसाम टेक्का अबेनि नों आसामनि होनलायलाय दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय जों दा थांगासिनो नै सानसे दा आयु केमेराया ब्लार जाजोब्बाय आंनिया